हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय मोनसे भिडिअ लानानै लोबस्रांबाय आरोना एसे फुजा होनोसै न'आव दिनैथ' बुधबार फुजाबो आरो ओमफ्राय एसे दुगैस्रां लोबस्रांबाय दुगैस्र'नो ओमफ्राय साथि सावनोसै आरोना न'आव थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो चलो दिनैथ' महालया फुजा बेनिखायनो एसे साथि सावस्रांबाय आरोना नै नानियाबो सावबाय आंना फिसाजोआ सावखां लोंखां दानिया साहा लोंनो फुदुंबाय आरोना लोगोफोर साहा फुदुंना लोंनो नागिरबाय आरोना आइजों आंजों एसे फुजा होखांनानै साहा फुदुंना लोंसै ओमफ्राय ओंखाम संसै आरो दालिखौ एवबाय आरोना आङो दालिखौ एवगासिनो दालिखौ एवगासिनो आङो ओमफ्राय दै होनोसै आरो आं दा नै बिथिंजाय फिसौला बिबै दुगैस्रां लोबस्रां फुजा होखांबाय आरोना बिसोरबो नै दुगैस्रां लोबस्रां ओंखारलायबाय आरोना गामियाव फुजा दं नालाय हुम सावगोन नालाय ओमफ्राय नै गेटआबो गोदानसो नालाय दाखालिबावै लागायनाय ओमफ्राय कालार होनो मोनाखै नै माराम खाजोब्बाय आरोना नै बेयाव मन्दिराव फुजा होनो नागिरदों आरो ज'नो नै ओमफ्राय आबौआबो माबागासिनो आरोना जोंना पुरहिता बेनो आबौआ ओमफ्राय नै माखासेया बिथिंजाय आरो नै फुजा होखांबाय आरोना जोब्बाय फुजा होखांनानै जा अखा हाबाय ओमफ्राय स्कुलावसो जिरायनानै जाफैनांबाय नै बुटजों साहा एवदोंमोन आरोना बेखौनो जों ज' ग्रिद जाबाय ओमफ्राय हाखु दाखु फैनानै नै ओंखामबो उखैखाबायमोन जा सोबाय आरो आङो मगा मगिनो नै बियो दाखालिनि भिडिअ'मोन आरो लोगोफोरना फ्लिपकार्टनि अर्डार खालामनाय बियो फिसालानि गाखोग्रा आरोना साइकेल बेखौनो आं एसे शेयार खालामनोसै होननानै आनबक्सिं खालामनोसै होननानै भिडिअ'खौ होनाय जाबाय लोगोफोर नायलांबाय थादो मा दङ बेयाव साइकेल दं आरोना लोगोफोर आं एसे पेकिं खालामनो नागिरदों आरो पेकिं खालामथ' रोङा ओमफ्राय मबाइलाव नायनानैसो खालामबाय आरोना आङो खालामनांगौ जायो आरोना नै फिसालानि साइकेल जाबाय फाइनालि लोगोफोर बानायखांबाय आङो बेखौ मबाइलाव नायनानैसो आरोना लोगोफोर ओरैनोथ' एसे हाखादों आङो ओमफ्राय मबाइलाव नायनानै बानायबाय आरोना कमप्लिट जाबाय ओमफ्राय नैयाव बेदर लागायनांसिगौ नै बेल'सै आरोना बेखौ दा लागायनोसै आङो